आंनि उरला पुतुला चेनेलनि साफ्रोम फेमिलिफोर लोगोफोर बेसेबांबा गोबाव जाबाय आरोना आं भिडिअ लानानै फैनो हायाखै माखासे जाहोननि थाखाय अन्नानै उरला पुतुला चेनेलनि साफ्रोमबो फेमिलिफोरा अन्नानै आंखौ निमाहा होगोन स' लोगोफोर आङो दिनै भिडिअ लाबोयैनि सिगाङावनो मोनसे मिथिहोनो सानदों गोबाङानो सानदों जे काहानिया मा उल्थां फाल्थां जाखो आरो केरेक्टारफोरनि नामा मा उल्थां फाल्थां जाखो होननानै गोबाङानो बुजिनोबो हादों आरो गोबाङानो बुजिनोबो हायाखै बेनिखायनो आं मिथिहोनो नागिरदों जे लोगोफोर खाफालनि लिरनाय भिडिअखौ आङो दोनथ'नानै हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय भिडिअखौ लानानै फैगासिनो स' सोरबा बायदिया बुजिदों आरो सोरबा बायदिया बुजियाखै आरोना सोरबा बायदिया उल्थां फाल्थां सानगासिनो बेनिखायनो आङो गोनो गोथो जानानै थानायफोरखौ क्लियार खालामना होनो थाखाय आङो बुंनाय जाबाय जे खाफालनि लिरनाय भिडिअ जेरै जोमै दाउखा ददे गोमथा अलम्बा देरहा इसा बिसोरखौ आङो दोनथ'नानै बिसोरनि काहानिखौ दोनथ'नाय जाबाय आङो दा गोदान मुं लानानै गोदान केरेक्टारफोर लानानै आङो दा गोदान मोनसे भिडिअ बनायगासिनो बे भिडिअनि नामानो जाबाय हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय बे माब्रै जालांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जेरै खाफालनि लिरनाय भिडिअखौबो नायै पुरा एडिटेड जाबाय दा गोदान भिडिअखौ हयथ' नोंथांमोना मोजां मोनाबो जानो हागौ आरोना गोसो होनानै नायलांबाय था सानफ्रोमबो अब्लानो मोजां मोनलांगोन आरो नायनो गोसो जागोन स' आं बेखौनो मिथिहोबाय जे खाफालनि लिरनाय भिडिअखौ दोनथ'नानै आङो हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय बे भिडिअखौ लानानै फैबाय आरोना स' जायफोरा नायनो गोसो बा इन्टारेस्टेड बा नायनानै मोजां मोनो बिसोरो अन्नानै नायब्लानो जाबाय आरोना मा होनोनो गारि गुरा बिराद सोलिबाय थादों एखनब्ला दाउ गाबनाय एखनब्ला गारि खारनाय एखनब्ला गारि हरन बिराद हारला बेफोरनि थाखायनो माब्लाबा भिडिअ बनायनोबो गोसो जाया आरोना नाथाय मा खालामनो नायगिरिफ्राथ' नेनानै थायो नायगिरिफ्राथ' दुखु मोनो बेनिखायनो आं लानानै फैबाय स' लोगोफोर हावरिया फिसालानि मोजां मोननाय बे भिडिअखौबो नोंथांमोना अनसायगोन होननानै आं आसा थाबाय आरोना दे बिदिब्ला जोङो भिडिअ नायलांदोनि बे जोहोलाव गुन्दाया ओंखाम सङाखै साला बे डाइनिंखौ मानो नांगौ जिरायनानै ओंखाम जानो मोनाब्ला बे डाइनिंखौ मानो नांगौ दिनै बेखौ बुफायजोबगोन आं बाय बे डाइनिंखौ मानो नांगौ बे डाइनिंआव जिरायनानै ओंखाम जानो मोनाब्ला बे डाइनिंखौ मा सेहेरानो नांगौलै बे सेहेरानि मानो नांगौ बे डाइनिंखौ मा सेहेरानि नांगौ बे डाइनिंखौ बुख्रुबजोबगोन आं दिनै साला ओंखाम संनानै बे डाइनिंआव दोनफैयाखैना बे डाइनिंखौबो दिनै बुख्रुबजोबगोन आं जेबो दोना बे न'आव सेस बुख्रुब दानख्रुब खालामजोबगोन आं आफा मा खालामनाय जादों आफा नोंनि बे डाइनिंखौलाय मानोथो बुबाय थादों नोंलाय बायबा मा जानांगौ जाखो न'खरनि गासैबो बुस्थुखौनो सानफा एफा जौ लोंनानै फैगौ न'खरनि बुस्थुफोरखौ दिनै सियार बुख्रुबगौ गाबोन डाइनिं बुख्रुबगौ समफोर दैहु देख्रेबगौ बेबायदिजों माबोरै जानांगौ आफा नों जुमाय लोंनानै न'खरनि बुस्थुफोरखौ बेफोरबायदि बरबाद खालामबाय थासिगोन नामा नों गावनि संसारखौल' सानबाय नामा मा दाय जादों बे डाइनिंआलाय नों जौ लोंदों दलर उन्दुना थानो हाया नामा बे डाइनिंखौलाय मा नांनायनिथो नोङो बेबायदि बुख्रुबबाय थानांगौ जाखो आफा मोजां जायाखै दाय नोंनि आखला आंखौसो बुजायनो फैबावदो नोङो साला बिफानो ओंखाम संनांगौ मा टाइमाव नों मिथिया बेसे जाखो टाइमा नायदो नोङो आं बेसे टाइमाव ओंखाम जायो दा बेसे टाइम जाखो माला ओंखाम संगोन माला जाहोगोन दिनै ओंखामबो जाया बे डाइनिंखौबो दोना बे डाइनिंखौबो बुख्रुबजोबगोन सम बायदि जिरायनानै ओंखाम मोनजा बे डाइनिंखौ मानो नांगौ बुख्रुबजोबगोन आं आफा आं नोंनो खोन्थालांखादोंमोन माथो जे आङो मोनसे गोनांथार खामानियाव थांनो होननानै गावहा लोंनानै जेबो थरानो गैयामोन आं बुंनायखौबो नोङो गोसोआव गैया खोमा आं नोंखौ एथ'रां बुंलांखादों जे आं मोनसे खामानियाव थांनो आफा दिरि जाना फैनो हागौ आयौ आफा नों मानो बिदि आं बेबायदिब्ला माबोरै गोसो मोजाङै थांनानै थानो आफा आं मोनसे साख्रिनि थाखाय नांथाबगासिनो नोंथ' बरबाद जाखाबाय आरो नोंथ' आंनि फिउचारखौ जेबो मोनथिखाला नोङो जेबो साननो रोंखाला लोंनानैनो थैलांसिगोन नोङो गावथ' उदे गावथ' आंखौ जोनोम होनानै आंनि जिन्दगि मोजां खालामना होनो हालागासै दा आं जेन थेन जिन्दगि मोनसे खालामना लानो नागिरदों बेयावबो नों आफा माने बेबायदि आं संनानै होलांनो हायासै नोंथ' संना जानो हायोना आफा नों जौ लोंनो हायोब्ला नोंखौ मानो संना जानो हाया आरो बे डाइनिंआलाय मा जादों जेनेबा देलाय बे डाइनिंआ मा जादों नोंनि उदैयाव ओंखाम उखैदों नों सं आरो जाना बे डाइनिंआ मा जाखो बे डाइनिंखौलाय मानो बुख्रुबखो ना आंखौ रागा जोंदों नोङो आंखौ रागा जोंदोंब्ला आंखौ बु आं नोंनो ओंखाम संना होलांनो हायाखै आंखौ बुना आफा बे डाइनिंआलाय मा दाय जादों बेलाय ना मावनोनो रोङो ना रायलायनोनो रोङो ना बोराबनोनो रोङो ना जानोनो रोङो बेसेरा बे डाइनिंखौलाय मानो बुख्रुबनांगौ एथ' खस्थ' जेन थेन आङो मालायनि न'आव माइ मारा होनानै एसे फैसा मोननायजों मानसि दुमसि फैबाय ओंखाम ओंख्रि जाहोनो बेसेबां लासिं जायो बेनिखायनो बायनानै दोनदों बेखौबो नों बेबायदि बुख्रुबनोसै नंगौथ' बे डाइनिंखौ नोंनि मादै माहानाव माइ मारा होनानै फैसा मोननाय फैसाजोंसो बायदोंमोनथ' ना आंलाय आरो आंसो बायदोंमोन बायदि मोनदों आं दे आफा दे बुख्रुबला दे बुला दे बे डाइनिंखौ आं बुख्रुबला मा जाबावगोन बे न'खराव मा जाबावगोन आं जेबो बुंनोनो हाला बिथिं समायनाखौ लानानै बेसेबां दुखु जानानै दंखायो आं दिनैथ' समायनाखौ नायनो फैगोन होनदोंमोन मालाय नायनो फैबायदां मालाय समायनायाबो जागोन होननानै बुंबायदां समायनाया आंखौ गारनानै थांमारसिगोन
बिथिं न'खरनि मदारु जौ फाग्ला बिफानि टेनसनखौसो खर'आव लानो ना बिथिं साख्रिनि थाखाय 6 लाख नांगौ जानाय फैसानि टेनसनखौ खर'आव मारिनो ना बिथिं गोसो थोनाय सिख्लाखौ टेनसन मारिनो बबे मोनसेथिं मा खालामबावनांगौथाय आं बेखौनो साननानै लाबाय जे आं मावरियानि थाखाय 12 बोसोर मोजां मोनलायनाय सिख्लाखौ दिनै आङो गुबुननो हरनो गोनां जासिगोन 12 बोसोर मोजां मोननाय सिख्लाया दिनै गुबुनजों हाबा जानानै थांसिगोन आंनि दुखिया अबस्थानि थाखायनो दिनै आंनि मोजां मोननायखौबो मोनला दे होमबालाय साख्रियाल हौवा मोनदों आं लाबोनानै खस्थ'सो होनाय जागोन जाहोनो लोंहोनो हायाब्ला गानहोनो जोमहोनो हायाब्ला आं सावसो नांगोन बिनिखायनो मालाय थांथोंसै साख्रि मावनाय हौवाजोंनो थांथोंसै आलो गोजोनै थाहैथोंसै रमायना आइ खोन्थायालासे सिरि सिरि बहा ओंखारलांनो नागिरदों नों आयै आंथ' सिगांनिफ्रायनो बेबायदि थांबाय थायो नाथाय नोंबोथ' आंखौ माब्लाबाबो सोङामोन ना जे खोन्थायालासे बहा सिरि सिरि थांनो नागिरदों होननानै दिनै मानो सोंखो नोङो रमायना आइ औ सिगां सोङामोन नाथाय एबारनिफ्राय नोंखौ सोंबाय थानो गोनां जासिगोन मानोना नोंनि हाबानि समा खाथि जानानै फैबाय बेनिखायनो जों नोंखौ सोंनो गोनां जासिगोन मानो मा आं गाज्रि खामानि मावनो थांनो नागिरदों नामा जे नोंसोरो पुलिसा सिखावखौ हमनानै बुयै बुयै सोंबाय थानाय बायदि बेबायदि आंखौबो नोंसोर सोंगासिनो मायै आंनि हाबानि दिना खाथि जाबोदों होननानै आं बेरायनोबो मोनला आं न'निफ्राय ओंखारनोबो मोनला उल्थां फाल्थां बुंबाय दाथासैहाय आइ नोंनि नोमफानि रागाखौ नों मिथिखागौ मोजाङैनो आं बुङाबाबो नों दा बहा थांनो नागिरदों बेखौल' खोन्था आंनो सासे लोगोखौ लोगो हमैनो सेंग्रा जाखोना सिख्ला जाखो लोगोआलाय मानो नांगौ आयै लोगोफोरालाय मा सिख्लाबो थागोन सेंग्राबो थागोन मानोथो एथ' बेबायदि आंखौ हमबाय थाखो आयै नोंसोरो आइ रमायना आइ नों गोदोनि गोसो थोनाय सेंग्राखौ लोगो हमनो थांनो नागिरदों नामा नों बेखौ बावगारदो आइ आरो बेजों नों लोगो हमनो दानाजासै नोंफाया मिथिब्ला बिराद बुगोन नोंखौ मिथिखा आंबो हमथास्लाबनो हानाय नङा आरो दाथ' गामिनि गासैबो मानसिफोरानो नोंखौ सोंनो फैबाय फौजि सेंग्रा होननानै गासैबो मिथिजोबोसै दा नोंखौ जुदि सोरबाफोर बेफोरबायदि गोदोनि गोसो थोनाय सेंग्राफोरखौ लोगो हमनो थांदों होननानै बुंब्ला खोथाया बेसेबां गाज्रि खोनागोन उनाव बेफोरनो बै सेंग्रानि खोमायाव हाबहैयोब्ला उनाव बेफोरनो न'खराव नांलाय खमलाय लाबोगोन बेनिखायनो आइ जेराव सेंग्राया नोंखौ फसायलांबाय नोंबो जुदि जागोन होननानै बुंबायब्ला बै सेंग्राखौ नोङो लोगो हमनो दाथांसै जायखौ नोङो मोजां मोनो नंगौ आयै आं फौजि सेंग्रानो जाबाय होननानै खोथा होदों नाथाय आयै गोसोनिफ्राय आं बिनो खोथा होआखै खुगायावल'सो आं बिनो खोथा होदों आयै बे फौजि सेंग्राखौ आं एसेबो फसायाखै आयै आंनि गोसो गोरबो गासैबो जोहोलावजोंसो दं आयै जोहोलावा गावनिख्रुइबो बांसिन आंखौ अनो बेखौ आं नागारनानै गुबुनजों थाङोब्ला बियो फाग्ला जागोन आयै जोहोलाव आरो फौजि सेंग्रा जाया आंनो बांसिन अननाय होदों आं बेखौसो नाजावगोन आयै अननानै आंखौ बादा दाहोसै आं जोहोलावखौ लोगो हमैनो थांनो नागिरदों आयै आं जोहोलावखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आं जोहोलावनि अनगायै गुबुन रावजोंबो हाबा जानो हानाय नङा आयै नों आंनि गोसो गोरबोखौ बुजि आफायाथ' बुजिनाय नंखाया आयै नों बुजि आंनि गोसो गोरबोखौ बे साख्रि मावनाय जाखो मा जाखो बे आंनो थाखा फैसाल'सो होनो हागोन नाथाय आंनि गोसोनि हास्थायनाय आंनि गोसोनि गोजोननायखौ बे आंनो होनो हानाय नङा आयै आं जोहोलावजोंसो हाबा जागोन जोहोलावखौजोंसो आं हाबा जागोन जोहोलावखौल' आं हास्थायो आयै नों आंखौ बारा दाहोसै आं जोहोलावखौ लोगो हमैनो प्लिज आयै दिनै खनसेखौ जोहोलावखौ लोगो हमनो हो आंखौ आफानो दा खोन्था प्लिज आयै आफाखौ नोङो थगाय आयै आं जोहोलावखौ लोगो हमनो थांनो बिमा रमायनाया बहा थांदों रमायनाया बहा थांदों माबा बिफा रमायनाया ना रमायनाया कलेजाव थांदों कलेजाव माबा खामानि दङनो बेनिखायनो बियो कलेजाव थांदों बेथ' आंनो माब्लाबाबो खोन्थायाखै कलेजाव थांनो होननानै आरोथ' कलेजावलाय मा खामानि दंबावो बिहा बिमानो थगायाखैथ' साबधान किन्तु फिसाजोआ मिथिखायो नङा फौजि सेंग्राया बेखौ बेसेबां हामजालांदों आरो हाबाखौ फैबाय थानाय बोसोरावनो खालामनानै होनोसै फां फुं जानो दाहो फिसाजोखौ मान सनमाननि खोथा दङ फिसाजोआ जुदि माबा मोनसे फां फुं खालामोब्ला नोंसोर दोखो मोनगोन आंजों मिथिखा हाबाब फिसाजोआ कलेजाव थांदों नालाय थांदों होननानै खोन्थाबाय आरो थांनायखौलाय थांनाय एफा नोंहा फिसाजोनि सायाव एसां सन्देह ना
गावनि फिसाजोखौनो नोङो फोथायनो हालाया माबायदिथाय मानसियानो खालि सब समाय फिसाजोखौ दमनल' खालामना दोननो नागिरो नों मिथिदों नोंनि बांद्राय रागा नोंनि बांद्राय दबथायनायाव फिसाजोनि महरानो गोमालांनो हमगासिनो नों गावनिखौल' मानो सानदों नोंखौ गियैनो फिसाजोनि महरानो अबस्था गैला फिसाजोनि महरानो सोलायलांनो हमबाय बिफा आरो नोङो जुदि फिसाजोखौ कलेजाव थांदों होननानै फोथायाब्ला थांफाया मानो खिथु उन सिआइडि हैया मानो लासिंबासिनो गावनि फिसाजोखौबो फोथायनो हाला कलेजाव थांदों होननाय बुंनायखौबो थम लिंहरनानै होनोसै आङो फिसाजोखौ जुदि फोथायनाय गैयाब्ला आंनि खोन्थानायखौबो जुदि नों थगायदों होननानै सानोब्ला फिसाजोआ बहा थांदों मा खालामदों थमाव गाखोनानै सिरि थांफानानै सिआइडि होबाय थां र' लिंहरनानै होनि आं थमखौ थांनानै सिआइडि है उनाव माबा मोनसे जायोब्लानो आंखौसो दाय होगोन फिसाजोनि फरायनायखौबो बिश्वास खालामा फिसाजोआ बहा थांदों बहा थाङा मोजां आं खोन्थाब्लाबो आंखौबो फोथायनो हाया बेनिखायनो थम लिंहरनानै हरनिसै थांनानै नायहैब्लानो जाबाय दे नंगौब्लालाय नंगौ आरो आंबो एसे नंहरज्रिदों कलेजनि ड्रेसखौनो गाननानै थांखादों थाङा लासिंसिंनो बिफायाखि सोरबा फिसाजोखौ बेबायदि उन थांफालायनानै सिआइडि होयो नामा मानसिफोरा मिथिनांगौबा मा होननानै बुंनांगौ थांबायबालाय थांबायसै आरो दे बाबु नों टिउसन लानो फैबायानो औ आदै आइया आंखौ दिनै थाबनो फैनो होदों बेनिखायनो आं थाबनो फैदों दिनै बाबु आं दिनै टिउसन लाया खोमा आं ओंखाम ओंख्रि संदों आरोना आं खर'बो सानाय मोन्दों दिनै बेनिखायनो आं दिनै टिउसन लाला गाबोन फैदो दे आं गाबोन एसे गोबाव लानानै होगोन नों दा थांदो दे बाबु दे औ जागोन दे आदै बिदिब्ला आं थांनोसै आदै औ बाबु थांदो दे नोंनि आइनो खोन्थाहैदो आं दिनै एसे खर' सानाय मोन्दों बेनिखायनो टिउसन लाया होननानै दे आदै जोहोलावा न'आव दङना आदै आया बेथ' रमायनानिसो माथो रमायना फैदों नामा सोरनि फिसाजो नोंलाय आदै आं एक्स गाम्बुरानि फिसाजो रमायना आदै जोहोलावा दङना बे जोहोलावा सैमानि आथिंसो बिनि आथिङा न'आवनो थाया बहा थाङोथाय दे दा फैबा खोन्थाना होगोन आं सोरबा एक्स गाम्बुरानि फिसाजो फैदोंमोन होननानै आदै जोहोलावनि मबाइला मा जाखो आं फन बुबाय थादोंमोन मबाइलानो सुइच अफ होननानै खोन्थाबाय थादों बे सैमानियावखि मबाइल मोजां थायो बुख्रुबलायबाय मबाइलखौ मैया मबाइल बुख्रुबबाय मानो बुख्रुबखो आदै आं मिन्थिया गथ' मानो बुख्रुबखो जिखुनु मबाइलखौ बुख्रुबबाय बियो दे फैबा खोन्थाना होगोन आं थांनोसै आबौ दिनै टिउसन गैयानो दे बिदिब्ला आदै जोहोलाव गैयाब्लालाय थांनोसै आं खोन्थाना होब्लानो जाबाय आदै दे एक्स गाम्बुरानि फिसाजो फैदोंमोन होननानै बाबु सोरजों टिउसन लादों नोङो आदै जोहोलावजों टिउसन लादों नों औ आदै जोहोलावजों टिउसन लादों आंखौ थगायदोंसो ना मा जाखो बिफायालाय बे गथ'आ जोहोलावजों टिउसन लादोंब्ला जोहोलावाथ' न'आव थाथारनो नांगोन आंखौ थगायदों खोमा जोहोलावा न'आवनो दङ खोमा आरो जोहोलाव गैयाब्लाथ' बे गथ'आ टिउसननिफ्राय फैनाय नङामोन ना आंखौ थगायदों खोमा बे गथ'नाव सोंब्लानो आं गासैखौबो मिथिगोन बे गथ'आ आंखौ थगायनाय नङा बे गथ'आ आंनो थार खोथाखौ खोन्थागोन बियो जोहोलावजोंनो टिउसन लादोंब्ला जोहोलावा न'आवनो दङ बिफाया आंखौ थगायदों र' बे गथ'नाव आं सोंना नायनि आफा रमायना फैदोंमोन नामा आफा नों सोरजों रायलायामोन बा लोगो होसोबाय थादों माथो सोरबा एक्स गाम्बुरानि फिसाजोनो नोंखौ सोंदोंमोन गैया होनना थगायना थोनहरबाय आं आफा मानो थगायखो नोङो मानो एथ' थगायखो बेसेरा बेबा मानो फैदोंमोन मानो थगायखो आफा नोङो मानसिखौ लोगो हमनो फैनायखौ बेबायदि सोरबा थगायनानै हरो नामा आफा थै नों मोजां खामानि मावासैलै आफा संनाय खुरनाय मानसि संबाय थानो सिङाव टिउसनबो लायासै ओंखाम ओंख्रि मोनबायना मोनाखै दाबो ओंखाम जोबोर उखैबाय आङो थां ओंखामा जल्दि लाना फैदो बेयावनो जानोसै आं आफा नों थगायनानै जोबोद गिदिर भुल खालामबाय रमायनासो बियो नोंनि जानो गोनां बिहामजोमोन नों बेखौ मानो थगायखो आफा आं बेखौ लोगो हमथारगोन ओंखाम ओंख्रि मोनबाय नों जुदि एथ' जाथारनो गोसोबा खुरनानै जादो आफा नों रमायनाखौ थगायनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय आं रमायनाखौ लोगो हमथारगोन बेबा बबे लामाथिं थांखो रमायना